खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बरायनानै गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों बड'लेण्ड जामारगोन ना UTC जामारगोन ना बड'लेण्डबो जाया ना UTCबो जाया बिनि सोमोन्दै माखासे खोथा सावरायगोन। थामथि बड' गोरोबथा हाबाफारिया दिनै जागायबाय। बे हाबाफारियाव बाहागो लागोन NDB, आबसु, हाग्रामा हेमन्त बिश्व शर्मा, बेनि उनाव जोंनि आसामनि मन्त्रि बिथां सर्बानन्द सन'वाल बाहागो लागोन होननानै खौरां बिलाइयाव फोसावनाय जादों। हाग्रामाया बुंनाय बायदिब्ला बे हाबाफारियाव एबसु हान्जाया जों माब्लाबाबो बड'लेण्ड दाबि लानानै साइन खालामगोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंथिना होयो। दा साननो गोनां खोथा रायजो राजा नोंथांमोन, जुदि बड'लेण्डबो मोनाब्ला आरो UTCबो मोनाब्ला, UTC मोनब्लाबो जोबोद गोजोननायनि बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन। UTC मोनब्लाथाय 5 बोसोरनि गेजेरावनो मोनसे स्टेट बानायना लानो हायो। दा UTC मोनाब्ला आरो बड'लेण्डआबो जायाब्ला जोबोद साननो गोनां बाथ्रा। आरो हाग्रामाया बुंथिनानै होदों जोंनि एबसुआ दिनैनि बे हाबाफारियाव माब्लाबाबो रायजो दाबि लानानै साइन खालामनाय जागोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंथिनानै होदों। दा बे जाथाया नंमारगौना नंमारा बेखौ जों जेबो मिथिया। आरो लोगोसे जोंनि आसामनि मन्त्रि बिथां बिश्व शर्मा, हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बुंदों जेबो UTC जाया, बेहाय जास्ट ओरैनो BTC-खौल' आपग्रेड खालामनानै होनाय जागोन होननानै बिथां बिश्व शर्माया बुंदों। अब्ला जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन, बे 50 बोसोर सोमावसारनाया बे फिसासा आपग्रेडजों सोलिगोन नामा? बेहाय जेबो गोदान डिस्ट्रिक्ट सोदेरनाय होनाय जानाय नङा, बेहाय जेबो एरिया बारायनाय होनाय जानाय नङा, बेहाय जेबो गोदान डिस्ट्रिक्ट आरो गोदान एरिया बेखौ सोनाय जानाय नङा होननानै रोखा रोखा बुङो बिथां हेमन्त बिश्व शर्माया। दा बेहायनो साननो गोनां खोथा रायजो राजा नोंथांमोन, जों बड'लेण्डखौ मोनगोन ना UTC-खौ मोनगोन, बेहायनो नोंथांमोना साननो गोनां खोथा। खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला बे हाबाफारियाव NDB-फोरनि माखासे हाग्रायाव थानाय सुबुंफोरा न'आव फैनो मोनगोन, गावनि बिमा बिफाजों लोगो हमनो मोनगोन, गावनि न'खराव अनलायनानै थानो मोनगोन। बे गोरोबथानि गेजेराव बे NDB-फोरनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै होगोन। आरो खायसे NDB-फोरा जेलाव दं, बिसोरखौ जेलनिफ्राय म्यानमार जेलाव दं, बांलादेश जेलाव दं, भुटान जेलाव दं, बिसोरखौ बहननानै लाबोगोन आरो बिसोर गावनि बिमा बिफाजों रंजा बाजा थानो हागोन। दिनैनि बे सावरायनाय मेलाव NDB-नि जेंनाखौ सुस्रांनाय जागोन। दा जियानो जादोला रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि बे सावरायलायनाय हाबाफारियाव जोंनि बड'लेण्डनि थाखाय सावरायदों होननानै मिजिंथिनाय जाबाय। आसा खालामो जों दिनैनि बे दिनाव मोजां रिजाल्ट मोनगोन एबा UTC नङाबा बड'लेण्ड मोनगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। जय बर' हारिनि। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। जय बर' हारिनि।